ना भुल मावबाय सिखार लानांगौ सोर डिएफअ बेलाय सोर रेन्जार बेलाय बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनांगौ। जेम्स बसुमतारी बिथाङा फरेस्टनि इएम नोंथाङा रिजाइन लानांगौ लाजि गैयै। मरेल ग्राउन्डआव आं उदायाखसै आं फरेस्टनि दफाफोरखौ फरायाखै बेबायदि गावथारनो मोनो होननानै आं मिथियामोन गावथारफ्लांबाय नोङो बिदि होननानै गाबै गाबै नोङो खेमा बिनांगौ नों रिजाइन लानांगौ। इउ आर नट फिट फर दैट पजिशन। You are not fit to be the EM of Forest Department. लाजि गैयै रिजाइन हो नोङो हाग्रामानो माबार। फरेस्ट गार्डआ रेन्जारनि थिननायाव सासे सेंग्राखौ गावथारदों आरो हाग्रामाया बहा थैनानै थाखो सिउलिया बहा थैनानै थाखो आं खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय नोंथांमोन मोनसे निउस होलांनो सानलायबाय आरोखि ना बे निउसआनो जाहैबाय जोंहा सिगांनि UPPL आवमोन आरोखि ना UPPL नि EM राकेश ब्रह्मआ दाख्लै जालांनाय जाथाय जे फुंखा बसुमतारी फरेस्टनि गुलियावहाय गावथार जानायनि सायावहाय जोंनि दानि BTC नि EM फोरनि लिडारफोरनि सायावहाय माखासे गोनां खोथाखौ सावरायदों आरोखि ना लोगोफोर नोंथांमोननो आङो बे भिडिअखौ देखायलांगोन नोंथांमोना बे भिडिअखौ फुरा नायनानै लाबा मिथिगोन आरोखि ना दा राकेश ब्रह्मआ बुंदों आरोखि ना दिनैसिम मिथिसेयावबो आरोखि ना दिनैसिम फरेस्ट रेन्जारफोरखौहाय जेबो माबा एक्सन लानो हायाखै बिनि सायावहाय माने लिडारफोरनि सायाव जाय मानसिया EM जानानै दङ बिसनि सायाव माने मिनिनो ओंखारो होननाय बाथ्राखौ दिनैहाय जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों खोनानो मोन्दों लोगोफोर दै आसल मथे एक्चुअलि जोंनि बे लिडारफोरनि माबायाव मा दङ सालायनो हायोना हाया पावारा जोंनि BTC नि लिडारफोरनि सायाव दंना गैया बेखौ अनेक सन्देह खालामनो हायो आरोखि ना दा राकेश ब्रह्मआ बुंदों इसिबां मानि दाख्लैनिफ्रायनो जालांनाय एसे गोबाव जाबाय दिनैसिम मानो सासेबो एरेस्ट खालामनो हायाखै होननानै बुंदों आरोखि ना राकेश ब्रह्म सारा दा राकेश ब्रह्म सारा जोंनि दैदेनगिरिफोरनि सायाव आरो लिडारफोरनि सायाव मा बुंदों फै लोगोफोर नायनानै लानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव जानाय जि एनकाउन्टार दासान्दि सोलिबाय थानाय फुंखा बसुमतारी बेवहाय फरेस्टनि EM जेम्स बसुमतारीनि जि स्टेटमेन्ट आसरित माने बाथ्रा एसेबां माने लाइट आरो 24 घन्टानि उनावबो गावनि डिपार्टमेन्टआव जानाय जाथायखौ डिटेल्स मोनथिलायि आरो जि रोखोमै लाइटै खोथाखौ बुंदों जे खबर मोनगोन खबर लागोन बे आसलते खालि जेम्स बसुमतारील' नङा जोंनि UPPL नि समावबो गोबां EMफोरखौ जायनोखि केबिनेट रेंकनि मर्यादायाव थायो रायजोआ एथ' बुरजा भट लानानै देरहाहरो किन्तु गोबां दैदेनगिरिफोर दङ माने आसरित मालाबा दुखुबो नाङो आरो मिनिनोबो ओंखारो माने जोंनि EMफोरनि बिथोराव आं नाम बुङा ब्लग भिडिअखौबो माने सार होननानै खामानि मावनाय आं बिसिम नुदों दा बै जायफोर दैदेनगिरिफ्रा डिपार्टमेन्टनि मुरब्बी जायो एथ' बुरजा भट लानानै देरहायो जेरैखि जाया देरहायो फैसा खरस खालामनानैबो देरहायो आरो रायजोजों अननानैबो देरहायो आरो धोरोमखौ लानानैबो देरहायो किन्तु UPPL आव जानाय जि जाथाय फरेस्ट गार्डआ रेन्जारनि थिननायाव सासे सेंग्राखौ गावथारदों आरो दाबो फुंखा बसुमतारीखौ सोरबा सासे रेन्जारनि थिननायाव दा दिनै सोरबा सासे फरेस्ट गार्डआ खाथिनिफ्राय खर'आव होथाबनानै गावथारदों होननानै जों खोनादों दा बेयाव जोबोद माने दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे दासिमहालागै रेन्जार बायदि साधारन माने पस्टनि मानसिखौ मोनसे सरकार एडमिनिस्ट्रेसनाव थानानै सासे केबिनेट रेंकनि माने दायित्व थानाय मानसिफ्रा दाहालागै माने सासपेन्ड खालामनो हायाखै आरो जाय गावग्रा जायफ्रा टीम दंमोन जायफ्रा बेखौ खामानिखौ मावदों जाय माने फरेस्ट गार्डफ्रा
बिसोरखौ दाहालागै साख्रिनिफ्राय टार्मिनेट बा सासपेनसन बा जियानो दि पानिशेबल जिखिनि जानांगौ दासिमबो खिन्थु रायजो राजाया नुनो मोनाखै आं माने बे खोथाखौ मालाबा लाजियो आरो दुखुबो नाङो माने मा धरननि माने लिडारफ्रा माने बिटिसि खौ सालायगोन मा साननानै डिपार्टमेन्टफोरजों थायो आं बुजिया आरो आंनि समाव आं जि डिपार्टमेन्टखौ सालाया माथों आं बिराद माने खरायै बिराद माने एग्रेसिभै डमिनेट खालामनानै आं जेरै लुगैदों ओरै आं खिन्थु सासनखौ खालामबोनो लुगैदोंमोन आरो आं दाबो गासैबो इएमफोरखौ खावलायदों माने एसे गोरा बिराद स्ट्रं जानांगौ माने डिपार्टमेन्टनि मानसिफ्रा गोबां माने सालु आयेन कानुना जोबोद गोलाव बेखायनो हागौब्ला बायदिसिना राहा लानानैबाबो जिहेतु कालपिटखौ मिथिखागौ फरेस्ट रेन्जारनि इनभल्भमेन्टआव फरेस्ट गार्डफ्रा बे खामानिखौ मावदों गतिके पानिशमेन्टखौ दाहालागै एथ' गोबाव दोननो नाङामोन आं सानो आरो गोजोन्थों बिदिबा लोगोफोर भिडिअखौथ' नोंथांमोना नुलांखाबाय राकेश ब्रह्मआ मा बुंदों बिथाङा सिगां इउपिपिएलआवनोमोन ओमफ्राय दा बिथाङा रिजाइन होबाय आरो बिजेपिआव थांखो ना माखो जों बेखौ डिटेल्स मिथिनो मोननाय जायाखै उननि आपडेटआव मिथिनो मोनगोन आरो बेजों लोगोसे जोंहा गर्जन मोसाहारि सार बिथाङाबो दाख्लि गावथारजानाय फुंखा बसुमतारीनि न'आव थांनानै माखासे बेसेन गोसा बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों लोगोफोर नोंथांमोना खोनासङोबा मिथिगोन गर्जन मोसाहारि सारा मा बुंदों दानि सरकारनि सायाव बा फरेस्ट डिपार्टमेन्टआव जाय बिबान लानानै थायो इएम बिसिनि सायावहाय मा खोथा बुंदों बेसेबां खोथा सोलोंनानै बेसेबां गुनि गियानि जायोबा बे फरेस्ट बिबानखौहाय लानो हायो बा लानांगौ बिनि सायाव गोबां खोथा फोरमायनायखौ नुनो मोनदों आरोखि ना बेजों लोगोसे फोरमायदों गर्जन मोसाहारि सारा माने सेवलि मेडाम आरो हाग्रामा महिलारि बिसोरो मा खालामनानै थादों दिनैसिम बिसोर खबर मोनाखै जाहोना मा दं बेफोरबायदि बाथ्राखौहाय बुंथिनायखौ नुनो मोनदों आरोखि ना दा जेखि जाया लोगोफोर मानगोनां रायजो राजाफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि गर्जन मोसाहारि सारा मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनो आं देखायलांगोन नोंथांमोना नायलांदो आङो मैया दाखालिनिफ्राय नायबाय इन्डियान फरेस्ट एक्टखौबो नायबाय आसामनि फरेस्ट एक्टखौबो नायबाय बिटिसि एकर्डनि समाव माबा स्पेसियेल एम्पावारमेन्ट होदोंमोन नामा बर' लिडारफोरनो बे फरेस्टनि सोमोन्दै गावनो मोननायनि मोन्थायखौ होदों नामा सुट एट साइड ब्लेंक रेन्जआव 0 पइन्टनिफ्राय खर'आव गावनायनि मोन्थायखौ होदों नामा बेबो गैया बेबायदि मोन्थायखौ होआखै दा बेखायनो आं दहाय बुंदों सोरबाया इएम जायोब्ला सोरबाया बिटिसिआव फरेस्टनि इएम जायोबा बे बाराव आं होनदों आरो नोंथाङा बेसेबां गोरों नोंथाङा बेसेबां अभिगथा बेखौ नायनानै लाग्रो आंनो फरेस्टनि इएम नांगौ बालानि फैसा फैयो दंफांनि फैसा फैयो सिखारिफोरखौ हमबा फैसा फैयो बेबायदि होनना लाबा जानाय नङाना फाग्ला बे फैसानि बेफार नङा बे जाथि हारि आरो हादोरखौ सामलायनायनिसो बेफार दा आं लाजिनाय मोनदों गले गले सोर थोनदों बिथांमोनखौ गावथारनो बेथ' एनकाउन्टार जायाखै माबा जायाखै गावलायनाय जायाखै बियो जेम्स बिथाङा बुंदों गावलायदोंमोननो मा जानला मेनला होनबा जायो नामा रायजो राजाया साखि गैया नामा बबेया गावलायनाय बबेया हमनानै गावनाय दा आं बेखायनो दहायनो सिगाङावनो बुंखादों सोरबाया जुदि बे बाराव इएम जानोबा फरेस्टनि इएम जानोबा नाङालै आफा आं जाया आंहा बे अभिगथा गैया बिदिसो होनजानो लुबैदों आं हाब आंनो हो जेबो गैया ना लागु फरेस्टनि सोमोन्दै जेबो मिथिया बेबायदि मानसिया फरेस्टनि आंनो इएम नांगौ होनना बुंबा जायो नामा हाग्रामायाबो बे खोथाखौ बुजिनांगोन ना फाग्ला जों गोदो गोदायनिफ्राय हाग्रा बंग्रा थांनानै दङ हाग्रायानो जोंनि न' हाग्रायानो जोंनि फालांगि हाग्रायानो जोंनि गासिबो दा बे सेन्टिमेन्टनिफ्राय जोंनि फिसाफोरखौहाय हथात हाग्रा नागार हाग्रायाव दाहाब बेन्दों मोनसे खननो मोना नेवलाय मोफौ गारदा मुथिखा मासेबो गावनो मोना नों जानला मोनला बिदि होनबा जागोन नामा गामि गामि फैनांगोन डिएफअफोरखौ लानानै रेन्जारफोरखौ लानानै सेमिनार खुंफैनांगोन मिटिं खालामनांगोन जे बिफां लाइफांखौ मानो बासायनांगौ जे जिब जुनारखौ जों मानो सिथारनो मोना जोंनि अबस्थाया गाज्रि जाबाय बेफोरबायदिखौ गामि गामि थांनानै सेमिनार खालामफैदोंमोन नामा बिथांमोना मालाबा खालामदों रायजोफोर खालामदों नामा बे गामियाव
हाग्राजों नांजाबनाय हाग्रानिफ्राय उत्पन्न जानाय बे सरलपारा गामिनि उल्टापारा गामिनि मानसिफ्रा रावबो मिथिया जे डिपार्टमेन्टनिफ्राय मालाबाबो हाग्रा रैखाथि वाइल्ड लाइफ रैखाथिनि सोमोन्दै खनसेबो मिटिं माथां सेमिनारफोर जायाखै दा बेखायनो होनदों आं रोंगौथि नांगोन 1970s 1970 मायथाइनि समाव जेब्लानाखि समर ब्रह्म चौधुरिया आसामनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि मिनिस्टारमोन बे समाव लुंसंखौ होदों बे समावबो कारफिउ नाथाय रावखौबो गावाखै गावदों नामा गावाखै ना बिथांमोना स्लाइ गावगारदों नाथाय गोजौजों गावगारदों बिथांमोना स्लाइ गावगारदों नाथाय ब्लेंक फायार गुलि गैयैसो गावदों हाजार हाजार मानसिखौ होदों बै समावबो बेफोरनि गियाना बिथांमोनाव थानांगोन हाग्रा फाग्ला बे हाग्रा बंग्रा खाथि खालानि मानसिफ्रा गिलौ बालौ गुरलाब गुरलाब फैदो कारिगावआव लामा जथे नांगौ रायजो नांगौ बड'लेण्ड नांगौ होनदोंना होनाखै रायजोफोर होनदोंना नानि माराबा बड'लेण्डनि आन्दोलनाव थांफैदों नानि नोङो थांदों दा माबा मोनसे सुक्ति जानाय लोगो लोगो बे आन्दोलनखारि बड'लेण्ड बिग्रा रायजो राजाखौहाय नोङो एखे खाफालाव होनानै गावथारबा जागोन नामा बेखौ जों गनायगोन नामा सोर होदों नोङो बे मोन्थायखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआव खुनु सुट एट साइड गावनायनि खुनु मोन्थाय गैया आर्टिकेल गैया दा बेफोर खोथाया खोब दुखु गोनां हाग्रामाया बहा थैनानै थाखो सेवलिया बहा थैनानै थाखो आं मिथिनायावथ' बे जायगानि मानसिफ्रा सेवलिनो गोबां भट होदों होआखै होनबा फ्राय बिपिएफनो बांसिन भट होदों होआखै होनबा दा बाथ्राया पलिटिकेलसो जालायलाङो खिन्थु सैथो खोथाया बेनो दे जोंनि इएमफ्रा जोंनि फरेस्ट रिलेटेड बिबानगिरिफ्रा खुनु फरेस्टनि सोमोन्दै गियान गैया दा आं बेखायनो बुंनो सानदों एबाराव खबरदार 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 बर' फिसाखौ बेबायदि हाग्रा बंग्रायाव मोनब्लानो हाग्रानि जुनारफोर बायदि गावनो मोना बेबायदि मोन्थाय गैया दा नोंथांमोना भुल मावबाय सिखार लानांगौ सोर डिएफअ बेलाय सोर रेन्जार बेलाय बिथांमोनखौ सासपेन्ड खालामनांगौ जेम्स बसुमतारी बिथाङा फरेस्टनि इएम नोंथाङा रिजाइन लानांगौ लाजि गैयै मरेल ग्राउन्डआव आं उदायाखै आं फरेस्टनि दफाफोरखौ फरायाखै बेबायदि गावथारनो मोनो होननानै आं मिथियामोन गावथारफ्लांबाय नोङो बिदि होननानै गाबै गाबै नोङो खेमा बिनांगौ नों रिजाइन लानांगौ इउ आर नट फिट फर दैट पजिशन इउ आर नट फिट टु बि दा इएम अफ फरेस्ट डिपार्टमेन्ट लाजि गैयै रिजाइन हो नोङो हाग्रामानो माबार दा रायजो राजाफ्रा बेखौ बिनांगौ जे फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम जेम्स बसुमतारी रिजाइन होनांगौ डिएफअखौ सासपेन्ड खालामनांगौ रेन्जार्सखौ सासपेन्ड खालामनांगौ दा बिथांमोननि अर्डारावनोथ' गावो दा गोबां खोथा आं खोब दुखु मोनदों